बे समाव बडलेण्ड टुडे लाइव निउसआ मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। आसामनि सावस्रि मन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों कर'ना भाइरासनि सायाव मोनसे गोनांथार खौरां फोसावदों। गुवाहाटी नोगोरमायाव कर'ना भाइरासनि गोख्रै बांनायनि थाखाय गोबां हटस्पट जन आरो कन्टेनमेन्ट जनफोराव गाबोन फुंनि 6 रिंगानिफ्राय लकडाउन फोसावफिननाय जाबाय। गुवाहाटीनि गोबां ओनसोलफोरखौ हटस्पट जन हिसाबै फोसावनाय जादों। गुवाहाटीनि फाथासिल, आमबारि, लख्रा, धीरेनपारा, पानसि बाजार, जालुकबारि, पान्डु, मालिगाव ओनसोलफोरखौ हटस्पट जन हिसाबै फोसावनाय जादों। आथिखालाव गुवाहाटीनि पानसि बाजारा कर'ना भाइरास गोसारनायनि मिरु थावनि जानानै दङ। गुवाहाटी नोगोरमानि वार्ड नं 2, 3, 4, 5, 10, 15, 16 ओनसोलफोरखौ कर'ना भाइरास हटस्पट होननानै फोसावनाय जादों। आथिखालाव गुवाहाटी नोगोरमानि थासारिया गिथावनासिन जानानै फैदों। सानफायाव 200-300 सिमहालागै कर'ना भाइरासनि सन्देरनाया बांनो हागौ होननानै फोरमायदों आसामनि सावस्रि मन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटीखौ लानानै आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव कर'ना भाइरासनि गोख्रै सन्देरनायखौ लानानै दिनै मोनाबिलि 6 रिंगायाव आसामनि गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वालआ थासारिखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायमेल लादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों गाबोन फुंनि 6 रिंगानिफ्राय गुवाहाटी नोगोरमानि गोबां हटस्पट जन आरो कन्टेनमेन्ट जनफोरखौ लकडाउन हिसाबै फोसावनाय जाबाय। बे समाव गुवाहाटी नोगोरमानि गोबां ओनसोलफोराव कर'ना भाइरासनि समाजारि सन्देरथायखौ नुनो मोननाय जादों। सरकारनि फोसावनाय माखासे गाइडलाइन्सफोरखौ मानिनानै सोलियैनि आरो ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामैनि थाखाय आथिखालाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया गिथावना महर लानायखौ नुनो मोनदों। बडलेण्ड टुडे लाइव निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। गुवाहाटी नोगोरमायाव कर'ना भाइरासनि गोख्रै बांनायनि थाखाय गोबां हटस्पट जन आरो कन्टेनमेन्ट जनफोराव गाबोन फुंनि 6 रिंगानिफ्राय लकडाउन फोसावफिननाय जाबाय। दिनै मोनाबिलिनि 6 रिंगायाव आसामनि गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वालनि हांख्रायनाय बादियै कर'ना भाइरासनि थासारिखौ लानानै मोनसे गोनां सावरायमेल जानानै थाङो।